हाग्रानि मैदेरा खुसेर दिखांनानै लाबोनाय गंसे ट्राकखौ खुसेरखौ जानो थाखाय हमथादों। ससियेल मीडियायाव भाइरेल जानाय भिडिअआव बे जाथायखौ नुनो मोननाय जादों। हाग्रानि मैदेरा गंसे ट्राकखौ हमथादों। हमथानानै ट्राकआव दिखांना लाबोनाय खुसेरखौ ट्राकआव थाग्रा सुबुङा मैदेरनो राननानै हरदों। थारैनो नोंथांमोना बे भिडिअआव नुनो मोनदों दि माबादि हाग्रानि मानै मैदेरा गंसे ट्राकजों खुसेर दिखांनानै लाबोनायखौ जानो थाखाय लामायाव थाथेदों। बेबादि नुथाया थारैनो बयखौबो सोमोनांहोदों। जेराव हाग्रानि मैदेरा लामायाव थाथेनानैब्लाबो ट्राकखौ जेबो खहा खालामाखै। खालि ट्राकआव दिखांनानै लाबोनाय खुसेरखौल' जानो लामायाव थाथेदों। नाथाय खुसेरखौ जा एसे मोननाय लोगो लोगोनो लामाखौ हगारनानै होदों। नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइ आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावदै सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।